राजा नोंथांमोन आं फाथैलाइखौ लाबोबाय बिसिगासिनो बिसेनसै एबार मा होननाय जाखो बेलाय जानोबो आरो मा गोदाव सोराव फाथैलाइ बिसिनो ओंखारलाबायखो माथो जालायखोब्रा जानायाथ' जालाय जाख्लायलाय जाखाजोब्बाय बे अमा राजाया आंखौ बे अमा राजाया खर'नि थेमा जानानै आंनि खर'आव एग्लुंगासिनो दं खारग्लुंगासिनो दं बेनिखायनो नांला आंनो खोथाया बिदिसो बेनिखायनोथ' अमा राजाया सिख्ला लानानै दोनफैदों आरो बा अमा राजा गेसाव भाजा आं गैयाबा सिख्ला लाबोनाबो दोनफैमाथो नोंलाय हा आखला माथो बिराद साफाथ' आरो नोंना माथो नंदों नोंलाय हांग्रिमोनदि आं साफाखा आंनि गोसोआ दै बायदि गोजोंखा मिथिबाय बेखौनो मिथिबावासो गामिनि मानसिफोरा नै नों अमा राजा गावनि गोसोखौ दैजों रुजुदों हा दै बायदिबाबो नोंनि गोसोआ बै नालानि दैया हा हाब्रुनि दैया बिदिसो नोंनि गोसोआ याय हांग्रिमोनदि बारा खोथा बुंनो हालाय तो क्या खोएगा तुम अपने आप को हीरो समझता है हम भी क्वीन हैं क्वीन इसलिए हम फाथैलाइ बिसिबाय खोएगा तेरे साथ नहीं रहेगा सोर सैमा बांग्रायलाय नोंजों थाफानोब्रा आंनोबो नाङा नोंखौ मिथिबाय लाबो फाथैया बिसिगासिनो बिसिनोसै आंबो बापावै माला मा जाखुमानानै दङब्रा दा जिरायना नायनोसैलां दसे याय जिरायना नायनोसै होननानै बुंदों हा दाउसो देलाय आरो नोंजों मा जाया बेखौ खोन्थाग्रो गामिनि रायजोफोरनो थोद आंलाय माला दाउसो देलायजों थाफाखोब्रा याय थफेराम बांद्राय थफेखौ खुना गारबोनानै बांद्राय दुगा खिथिनाङालै नों मिथिबायना आरे अमा राजा भाइ आं थफेराम नङा होनबायना अब्लालाय सोरथो नोंलाय आंनि मुङा गांगु थफा खिथौफा होननानै बुंदों हामगौ बिदि बुंनो गामिनि रायजो राजा दं गथ' गथाय दङ हा अमा राजा नुबाय रायजो राजा नोंथांमोन अमा राजानि आखला माबायदि आं गैयाबा हिनजाव मानसि लाबोनानैबो दोनफैयो बेनिखायनो अमा राजाजों थाला आङो फाथैलाइ बिसिनोसै नोंसोर बेखौनो सानमारथारबाय नामा अमा राजा नोंसोर फाथैलाइ बिसिमारनोसै नामा मा फाथैलाइ बिसिनो थाखायनो नों बै सिख्लाखौ लाबोनानै दोनफैदोंमोन नामा न'आव हा नङाथाय माथो फाथैलाइ बिसिनो थाखायनोथ' बे सिख्लाखौ लाबोनानै दोनफैदों आरो अमा राजाया बिसोर सानैखौ मा खालामनांगौ खानायखौ थख्ला थख्लि सिननानै सेन्देलनि माला गानहोनानै गामि गामि फिदिंनांगौ औ बै कट गाननाय सेंग्रा बोराय बायदि थख्लाख्लानो बापावै आंखौ सेंग्रा बोराय होनदों सेंग्राल' होनबाबो जेबो नङामोन बोरायखौलाय मानो होनफागोब्ला जाद्रायासै नामा नोंसोरना हा सेंग्रा बोरायखौलाय बोराय होननानै बुङाबालाय ओइ थफ्राम खोन्थानबा खोन्था रायजोफोरनि सिगाङाव नोंसोर सानैया दाउस्रि देलायजों नोंजों गुलु जादोंना जायाखै दाद आं बुंखाबायानो दा आं थफ्राम नङा ओइ हांग्रिमोनदि नोंनो बुंलाय बे थफ्राम नंगौना नङा मैया हराव आं खिनोल'सो थांदोंमोन खिनो थांनायाव नोंजों नांलायहरबाय थादोंमोन बे समावनो मालाबानो थफ्रामा फैनानै दाउस्रि देलायजों आं बुंलासो ससेखौ आच्छा बे खोथाखौ खोन्थालाय दाउस्रि देलाय बोरै मोनफैना थाफैखो आं गैयियाव आं मिन्थिया दाउस्रि देलायनावनो सोंनानै ला बिदिबा नोंनो लिंहरदों आरो नङाब्लालाय दाउस्रि देलायलाय नोंनि रुमावलाय मानो फैनांगौ जाखो नोंनि न'आवलाय मानो फैनांगौ जाखो बेलाय हा बेबो नों हारसिं थानायाव दाद आं दाउस्रि देलायखौ लिंहराखैलै मानो फोथाया ओइ दाउस्रि देलाय खोन्थालाय बिनिफ्राय बे थफ्राम नंगौना नङा बुं आंलाय मा मिथिबायगौसै थफ्राम नंगौना नङा हा बेलाय माब्रैथो थफ्राम जानांगौ जाखो थफ्रामा जेब्लाबो थफि गानखायो बे थफ्राम नङा जों सिनायखायो थफ्रामखौ आयला नोंसोर आंखौ फाव फाननाय मारबायना हा आं दाउस्रि देलायखौ लिंहराखै होनदोंना ओइ दाउस्रि देलाय खिन्था माबार खिन्थागोन ना दाउस्रि देलाय नों हारसिं फैयाखै होनलाय आंनि न'आव आयु बाला माबायदि होनखायो अमा राजाया गाव लिंहरबा लिंहरनानै आयला दाउस्रि देलाय मा बुंखोनो नोंखौ माला लिंहरखोब्रा आंलाय नोंखौ माला लिंहरखो हा नों लिंहराबानोखि आं हारसिंनो फैयो नामा हिनजाव मानसिया आच्छा आं लिंहरबानो फैनांगौ जाहैबाय नों हा औथ' आरो आं अनसुलि बिखा गुवार बयखौबो अने सोरबा लिंहरबानो सोरबा हारसिं न'आव थानो गियो होनबानो आं फैखायो नुबायदा रायजो राजा नोंथांमोन अमा राजानि आखला माबायदि बेनिखायनो फाथैलाइ बिसिनो खानायसै आं दिनैनो दानो ओइ अमा राजा बे बस्ता सिङाव मा हाबनानै थाबाय थादों जल्दि फाथैलाइ बिसिफैदो दे सानैबो राजिबालाय फाथैलाइखौनो बिसिदो दिनैनो संसाराव बिदि हौवा हिनजाव सानैबो सासेया सासेखौ फोथायलायाबा सासेया सासेजों गोरोबलायाबा ज' थानायनि जेबो लाब गैया दे फाथैलाइया बिसिदो बिसिनायाथ' बिसिखागोन आङो बिसियालासिनो थाखाया नाथाय नोंसोर रायजो राजा नोंथांमोना खोथाखौ गुदि गैया बिजौ गैया गावसोरनि गोसोजों साननानै साजायनानै मानो मिथिं खुमब्रबोब्रा नङा गाराखौलाय
फाग्ला खर' मेलेम गैयै नों बुंबानोखि जों मानिगोन बे हराव गावनि बिसि गैयैयाव सिख्ला लाबोनानै दोनफैनायखौ जों फोथायगोन हा बेनि सायाव आरो फाथैलाय बिसि खाबावनो नागिरबावदोंसो होद मा जालायबाय थादों र' दसे जिरायनानै नायनोसै आंबो ओइ फाग्ला मायाव जिरायसिनखो गलथिजों मिस्टेकलै आइफोर दे अमा राजा गसंदो फाथैलाया बिसिदो फाथैलाय बिसिनाया जोब्बाथाय हौवाखौबो आरो बै सिख्लाखौबो थङालिखौ बिसोर सानैखौबो हमनानै खानानै बुनांगौ ओमफ्राय सेन्देलनि माला गाननानै गामि गामि फिदिंनांगौ खानायखौ सिननांगौ ओमफ्राय हाबा होनांगौ बापावै बिदि जायालै बिदि हाबा होजालाबाय नामा आं लायो होनबायना सिख्लाखौ आं लायो लाय थफ्राम आं लायोसो होनदोंना नोंनो लाखानांगौ सारा खामानिया नोंसो सानैसो मावजोबदों दायनिगिरिफ्रा नोंसो सानैसो दावसो देलाय आरो थफ्राम आंखौ फाव फाननायदों नोंसोरो हा सिरि थालायबावदोंसो सानैजों रायजोफोर बेनोमोनब्रा बे टपिखौसो खुनानै फैदों नङा माथो बे थफ्राम नङा बियो जियानो जादोंला रायजोफोर बे अमा राजाखौ साजा होयोबा होदो नाथाय सिख्लाखौ होनाङा दे मिटिंफोराव सिख्लाफोरखौ बुनाय नुयोब्ला गोसोफोरखौ बिराद गाज्रि मोनोलै ओरैनोबा दोखो दोखो गासो बुथारो गामिनि मानसिफोरा मिटिं खुंबाथाय दा बिदि बुजानो बादोंलै आं दावसो देलायखौ हा दाय मावबालाय बुगोनथ' आरो जोंलाय दाय मावबाथाय बुगोनथ' आरो जोंलाय नोंसोरनि फिसाजोखौ हो नोंसोरनि फिसाजोआ मालाय खम नामा नोंसोरसो नुवाखै मालायनि न'खराव मा जादों जायाखै सोर सेंग्रा सोर सिख्ला बेरायदों सोर बिहामजोआ सोरजों रायलायदों बेफोरखौ फात्ता लाग्रा नोंसोरो हो गावसिनि फिसाजोफोरखौ फात्ता लानो रोङा थेमान नायनायावथ' मा नायनो बिसोरखौ थेमान नायनायाव मालायनि न'खरनि काहानिल' रायखांग्रा बिसोरो हा नोंसोरनि आखलाबो बारा मोजां नङाब्रा मा नायबाय थाखोहाय बुदो सानैखौबो बुदो दा सिख्लाखौ बुवालै आं लायो होनबायना आं लायो बाथामिस गासिबो नोंनि थाखायनो जादों बाला धद सिरिथा मानजा मोनगोनबो नङाबा रायजोफोरजों मिथिबाय जियानो जादोला आंहा थांनांसिगौ थाबैनो फाथैलाय बिसिदोसो अमा राजा फैलायबाय बिसिनोसै गसां मानसिया मा खिथुआव रोदा सुथाबबाय नामा जिरायबायल' थाबाय हा दंफांनि रोदा खिथुआवसो नांबाय नामा दे इसोरखौ साखि खालामनानै सानैबो फाथैलायखौ बिसिदो ब्रा फाथैलाय बिसिनो नागिरदों नामा ब्रा दे बिसि हांग्रिमोनदि बिसि ख्लाबथार संसाराव गोजोनानो गैयाब्ला बिसिनांगौलै बिसि ख्लाब बा सन्थला मानि खुसिलै हा खुसि नङा ब्रा बुंदोंसो दे फाथैलायफ्रा माबार बिसिदो बेनिफ्राय बै सिख्लाजों अमा राजाजों हाबा होनांगौ ब्रा बिदिसो खोथाया आवगायनानै दङ होमबा राय सन्थला बे थफिराम नङा होनलाय नों खिन्थालाय बे थफिराम नंगौना नङा बे थफिखौ खुना फैनानै बिराद दुगा खिथिदों देलाय सन्थला खोन्थालाय सोर बै लावमुरा राया हाय सिनायालां दिनैसो नुफेरदां आइला नोंबो थफिरामखौ सिनायला नामाब्रा नंगौब्रा आं थफिरामखौ सिनायाथ' थफि खुनायखौनो नुफेराखै आं आच्छा बारु थाइबानि लारु दासो गोसोखांखांदों आं माबा मोनसे बाथ्रा थफिखौ लाबोलाय सन्थला बेनो गानहोफैलाय दा मा गोसोखांब्रबोब्रा दसेनो दाद है गिदां बेथा दासो गिदों आय अमा राजा डायलग मारिबाय थानांला दे फाथैया बिसिदो बिसि हांग्रिमोनदि बिसि ख्लाबथार बिसिलै बिसि आया औ दे मासे जागोन खुसिलै सन्थला बा मासे खुसिलै सानैजोंसो माबा मिबि नामाब्रा दाद फाथैलायखौ बिसिथ'ला लां दिनै रायजो राजा नोंथांमोन आं फाथैलाय बिसिला नों बुंबानो जागोन नामा दे जाबाय फाथैलायफोरखौनो बिसि नामा रुजु रुमु रायजो जानांगौआ दावसो देलायखौ आं मोननांगौआ बाथामिस धद जाम्बिखि दे माबार बिसारफोरा जानांगौ जोंहाबो न'आव थांनानै ओंखामफोर संहैनांगौ अमा आदार हैनांगौ रले थफिराम बायदि नुमारदोंलां मानसिखौ नंमारगौसो नामाब्रा ओइ थफिराम औ ब्रा थफिराम बायदि नुमारदोंब्रा आं थफिरामखौ थफि खुनायखौ नुफेराखैना बेनिखायनो बारा हमनो हाया थेवबो थफिराम बायदि नुदोंब्रा आं थफिराम नङालै आं गांगु थफासो गांगु थफा दाय साला थफिराम नोंसो माथो आरो नुबाय रायजो राजा नोंथांमोन बे थफिरामसोब्रा थफिराम हनै सन्थलायाबो सिनायबाय ए नंमारगौसो बिदिबा थफिरामसोमोन दाखालिनि सासे सेंग्रा नुबावनाया औ बेसेबां होख्राव खोन्थाबावनोब्रा गावनि जानानै साला नंखाय दायावनो नोंसोर आंखौ गाब्रहोनो नागिरो दाय मावनानै हमजाबाबो बेलेग खोथामोन नांगौब्रा बे थफिरामसो अब्लालाय दे सानैखौबो हमदो खादो बिनिफ्राय खानायखौ थख्ला थख्लि सिनदो हौवानाथ' थख्लाखा हिन्जावनिखौबो थख्लि सिनदो बिनिफ्राय गामि गामि फिदिंदो हाबा होनसै उननि एपिसोडआव मा जायो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना एसे नेबावदो दै समनि जोबोद आंखाल लोगोफोर थेवबो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनखौ अननानै नोंथांमोननि अननायखौ मोननो हास्थायनानै दिनै टाइम गैयाबाबो सम गैयाबाबो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोबाय अननानै
भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दे बेनिफ्राय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ